borok mari kini kalau jahat ini macam itu kini borok ini. Begitu jadi karena semua itu kan, jadi karena semua kongsi Degledi ini tinggal kini sekolah nanai, dia ham besar di sekolah nanai, dah jadi dosa terbuat ini mantu, ini kota itu mesti bikin begitu ini akan disebut karena ini dia kota itu. Doa ini rugul bersama ni pijet lagi gambar yang kamera tu je jora pun nanai, gathulai jor ini jora tu ini sakit ini. Rigi orang mana semua na dari abis mana kami legacy ini karena semua orang itu dah betul ma legacy jadi tu bah saya sendiri ni karena गोथै बारियाव गारहैसिगोन बेखौ बावखांजोब्बाय दायो गोथै बारियाव लांसिगोन गोथै बारियाव लांबाय नै लांबाय फिसाला बियो मैगं सुदा खामफ्लायाव जिरायलायनाय ना मा बेदर बिलाय दाउ ना बेहालाय मा बे अमासो अमा बोलानाय नायनि दं नांबावगोन नामा एसे अमा दिसि नामा दिसिना दे थाबखौ मोनदो ओरैबो केसरि बानायगासिनो दं केसरि संगोन नामा केसरि संगोन ना बाव केसरि संग्राफ्रा नै जोंना थारमानि 3 बोसोर जाबाय नालाय एब्र' जोबथा बावबाय आरो बेखायनो केसरिखौहाय संनानै जाहोनसै होननानै माबाबाय आरो दालाय आइफन नङा केसरिनि हेल' बियानै आंनि ओइ मिस्टार जाहानि बाहायना एवगासिनो दङ गेसाव आंनि बिसिनि बिदा लेखारारा बाव थायो हिनजावना एबारना केसरि जागासिनो सियानो सेरना हरनाय आबौ दे笑